हम लोग को साथ जाएगा क्या? हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि निर्मल दैमारि यूट्यूब चेनेलाव बयखौबो बरायबाय। तो दिनैनि भिडियोआ जाहैगोन जों बाजैमोननाव बेरायहैनो नागिरदों। तो नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय जों मा मा नुयो शेयार खालामसै। तो चलो भिडियोखौ स्टार्ट खालामसै। चलो तो लोगोफोर जोङो दायो थांनो ओंखारबाय। नोंथांमोनाबो भिडियोखौ जोबजासिम नायलांबाय थादो। हम लोग को साथ जाएगा क्या? कंट्रोल कंट्रोल A few moments later. Anh maya, đấy, ada zakaya. Itu masih jaga jenbau maya. Tas mana jaga, anh maya. Kuhan sebab sikin deng boiler. नहीं Man dukra benai malai boiler man macam mana ada. Pernah ada mata. Betinlay mata dong. Jadi apa? Beawबो दंबावो माथो. Yang nak gusum guza, hai, hari. To लोगोफोर दिनै आं भिडियोखौ बारा गोलाव खालामला एसेनोसै। थेंक्स फर वाचिं।